tei social worker belai nanggung nai sini orang mantar faika Rajesh Deborma tei kaisa sini bukuk jeta goria terni resamung musung no kenanahin fainai no ang belai hambaya parino kok kicesa sanai goria hinggai जों बाबा गरियानि मताय सब समय पयला बैसागनि हইতে हाथी पारसा पालायलायो चिनि विशेषकर चिन खवाइनि बरंगाय गरिया थांमान दिनो खायो आर चिनि जारा जमातिया ग्रुप तनाय रखाय बर पयला तारिखनो खाइ पायो जेमन आसामो बिहु ठीक 1 तारिखनो आरम्भ खायो ताकलाय आसामो बिराद कतर बिहु खायनिका जोंबो नायनाय जों जखन चिनी एडिसी हापां फाइमानि परे तिनी प्राय 38 बছर उनथाका एडिसी हापां फाइमानि केबो एडिसी चिनी गरिया तेरनो पालायनाय करिका जों सेमानि चिनी बुबागारानि उद्योग बाय एवं बुबागारा अबनो जोंनो जिटिरिवै जों तिनी एडिसी हापां जों चालक तगौ तिप्रामथा এই तिप्रामथानि उद्योग चिनी जता कमाई थांमानि जिनिस न जों तैसा किफिलुई तुरुक अबनो आगुरि केलांनाय ब बनि एकटा उद्योग दङ एवं बिनि वासुमान दङ जत जागा न चिनी मुया जानाय रंनो बर आमादि tlangै yok sama yakari केलांनाय अ हानि नफां हावर मातंनाय नै बनिजेस सामानि दङ आं आनि बागैया आं नायो आनि हानि बोसारक आनि हानि नफां नुइ दंना नांनाय आबसि नाहारमुं चिनि ताबुक जे एटिजि हापां चालावनाय र नरं थानि अबना कयनाय जेखाने जुग रमै এই बाबा गरियानो पालायलायो आनि बुजुबो पालायलांका बुजुबो पालायलांका आरो हयते जे इतिहास जोंनि ताबुक जों कमाय थामानो थाजिक चिनि राजेश बाबु सामानि चिनी कानमुं कमाय थामानि रिसामुं कमाय थामानो जों बर' तैसात हिसाबै केलां थानाय चिनी बयस मतामति अनाय उंजाक आनि बुसु बसा बर' जुग रमै अ गरिया तेरनो पालायथुन हिनै आं नरनि थानि এই किसिसा कक सामानि न जतने थानि कबगैनो आनि कक थाइनि सामानि अर मताका जतने हामबाय एवं तिनिनि अ गरिया तेरनि उद्योग তিনি তুলা শিকক জুন রক যেটা খাইমানি সাবজুনাল খাইমানি এবং বরং বেলায় হামবাই মারা ফানো আর যারা ফাইনাই রক কাহাম কেরেন খেলাयै ও মোচামুং মুসুমুং ন নাयै হরথুপান গথুয়াতন কেববাই কাহাম কেরেন যত নগ সঙ্গিনাंथन ও কক সাবैनो आनि কক थाइनि सामानि मथाका जतनो हामबाय खुलुमबायका।